सनाफोर लाजिया फांजिया मोनसे खोथा आरोना मानसिफोरना फार्स्ट राइड खालामनायाव बबाव खामाना खुलुमबाय सनाफोर आंनि मोनसे गोदान ब्लगआव नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बरायबावबाय सय माइजियावसो फंबायनाय महरना सोरनाबा दामोगै बेनिफ्राय ब्लगखौ फरायजोबो सेलमोन जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो बेनिफ्राय सोरबाफोर गोदान मोननानै चेनेलखौ प्लिज साबस्क्राइब खालामना होला आं लाइक कमेन्ट शेयार खालामलांबानो जाबाय आरोना बाबा टिभि साउन्डआ खम खालाम सना गरमाव गरम आंनोथ' मबाइला थोथोर जाखासिगोन बेनिफ्राय ओरैबादि थिं थिं सान्दुं ओमफ्राय बिनि गेजेरावबाबो आं नै सानसु सांग्रां जास्ट दानिसो बाजारनिफ्राय फैदों आरोना ओमफ्रायसो नोंथांमोनखौ इन्ट्र' बानायदों आङो बाजाराव थांनायाव बे सान्दुं सायख्लुमनि थाखायनो आं माने ब्लगखौनो लानो हाया आरोना ओरैबादि आरो मबाइलखौथ' आं मा होननो बारे बारे फोरमायनाय जायो ओमफ्राय बाजारावबो सिम्पोल सा बुस्थु लानानै फैदों नै बाहेरा बुस्थु जाग्रा जेबो लाबोआखै आङो गथ' गथायनोबाबो जेखियानो जादोला एसे गरमनि गुसु गुला जाथोंसै साननानै फिथाइफोरखौनो लाबोदों आरोना बे थिगैनो दं बासि लाबोदों आङो आपेल फिथाइखौ ओमफ्राय ओरैबादि सान्दुङाव थायना लरहायजोब्बाय फिथाइफ्रानो थेवबो दाम खमनि हरा साला हारामिफ्रा ओरैबादि आरो बिसोरना नांगौबा खादायाव माखासे सेवलांलाय लांबाय ओरैबायदि ओमफ्राय जोगोनारल' सैसे लानानै फैबाय जेने थेने ओमफ्राय नै बेखौथ' आरो नांखागौआनो आंहा बेखिनिल' आरोना जेबो लाबोआखै आं ओरैहाय जास्ट किसमिस बेखौनो जालागासिनो दङ ओमफ्राय रस बाजाराव थाङाबालाय बबाव मा मोननो आङो थांनायनि सिगाङावनो दावदै रुनानै आरो ओंखाम ओंख्रि फोमोननानै गालांखादों माने दालि आरोना फिसालाखौ जानोबा जाग्रोदो होनबाय आङो जाग्रालासिनो थाबाय बेबो ओंख्रियानो गैया बेखौबो आं दा संबावासै आरोना बेजों जानानै थागोन आसार दंखायो एसे आरोना ओमफ्राय बेबादि जाब्रायनो थांदों आङो हेलमेट ट्रिप सोबाय बेजोंनो थांबाय आरोना इउ गैया होननाय बायदि एक सेकेन्डबो आङो खानायखौ बिदिनो अनगायै जेबो रोखोमनि लानो हाला आरोना ओरैनोबो बिदिखौ मोजां मोनो आरो गरमाव बिदिखौनो मोजां मोनग्रा जाबाय जेने थेने आरोना ओमफ्राय सोनाफोर बाजारा बेल' नङा आंना 65,000नि गहेनाबो लानानै फैदों आरोना आङो नोंथांमोननो शेयार खालामगासिनो दं आङो र' फटाफट जानाय लोंनायफोरखौ फोजोबनानै लाग्रोनो आरो बेजोंनो लोगोसे 2टा जानाय लोगो लोगो फिसालाखौ बागासाव लांबावगोनसो आङो गावबो थांनो होन्दों फरिखाबा जों मालाबा थाङामोन खिन्थु दा गावबो थांनो होन्दों नालाय थांबावगोन आरोना खुनु रेस्ट गैया बेफोर खामानिखौ फोजोबनानैसो नोंथांमोननो आं देखायनोसै आंनि 65,000नि गहेना लाबोनायखौ आरोना बिराद एक्साइटेड एकदम दान्दिसे उनावनो आरोबाव ग्रोब ग्राब एबारना बिदाखौ लायनो ओंखारलायबाय ओमफ्राय नायदो दाखालि बिगि ब्लाउस बायनानै लाबोनाया एकदम बेखौ स्राय सोबाय आरोना ओमफ्राय बिखुङाबो जा बाला ओमफ्राय नैबेबो जा बाला आरोना माने टटेलि गरम बोथोरनि ब्लाउसथार आरोना बियो अके बार नांसु मोजां मोन्दों थरमनानै दङ नै आंजों खनद्रा सुनानै दोनजादों ओमफ्राय ओरैबायदि फाग्लिखा बोर जाखो 34 लानानै फैबानो जायोमोन आङो 36 लानानै फैफ्लांदों आरोना आङो बार हाबस्रो गानसै होननानैहाय ओमफ्राय एसे हल गल जादों आरो नैबे आखाइया एसे सुख्रेमनानै लाजागोन बाखि अके मोजां मोनथारदों आं ओमफ्राय बिखुङाबो जि बाला जायोहाय बोरैबाथार देखायलायलां बिखुं गोसोमखौ आरोना खिन्थु आंजों समायासै आरोना कालारा एकदम आंजों समाया एसे अन्य कालारफोरबा गोमोफोरबा आंजों समायगौमोन मानो होनबा गोमो कालार आरो गोसोम देहाजों बिराद एकदम फार्स्ट माइलनिफ्राय नुहुरखायोना बिदि नुगौमोन आरोना ओमफ्राय दा आंनि फेभरेट कालारसो जाहैबाय नालाय आरो बिनि सायाव दाइस लागायनायखौथ' आंनो नाङामोन अनलि गोसोम गोजाबाबो आं लाबोगौमोन नैबे जरा बोरैबा जानानै दङ आंजों माने ओरैबायदि खनथ्रबनानै दोनजादों ओमफ्राय ट्रोप जानानै फैबाय आरोना बार नांनायाव साबसिन जागोन बेजों बारा साबसिन हाबगोन हबनो फिसालाखौ लानानै फैगोनसै फटाफटनो टाइम जाबाय आरोना मोजां मोनदोंहाय मा गाज्रि नङा गोदोनिफ्रायनो मोजां मोनखायो आङो ओमफ्राय ओरैबायदि चेन्ज जाबाय होनना बुंनांसिगोन गोदो 32आव गानोमोन दा नै 36 हल गलखौसो मोजां मोनग्रा जाबाय आरोना साननानै नायदों मानसिया बिसिबां अरलांगासिनो बैसोजों लोगोसे आरोना थ' बेखौनो नाजाबायो आङो बैया मोनलिहां माहां बडियाव लाबोफिननो बेयावनो आंहा एकदम रानथाब खुन्दाब हेस जालायलाङो आरोना थ' मालाबा एसे सुख्रेब जागोन नैबे जराव फाखं जरावहाय 36खौसो लाबोदों नालाय मा होनना बुंबावनो आंनि आखलखौबो आरोना खालि गिदिरखौल' नोजोर आजिखालि लानानै फैफिनबाय जोङो बिदाखौ ओमफ्राय ओंखारोमोन रां रुफा 10 थाखानि लानानै फैबायानो 20 थाखा गल बिमायाबो जाबाथ' आरो 30 थाखा जासिगौमोन बिमाया जाथ'यैखायसो बिमाया जाबा बे आलुनि पटेट' चिप्सखौ लाबोगौमोन आरो मा ओमफ्राय अखा मिजि थाइफ्रिबाय दहायबो हाखांबाय बालाबगासे एसेल' आरो बांद्राय नङा ओमफ्राय आंना जिया गिसि नालाय ओंखायनो थिखाङाखै आङो
ओमफ्राय आरो दा नै हाबावबाय लानानै लायनाय समाव थागसो हायाखिसै बेस्रा ओमफ्राय सफैनायजों जाबजों मिजि बिराद रानथाबनानै अखा हानायखाय बोरैबा हबसो आरोना दा एसे सिग्लाबजोबलायनाय हाबासो गैया गरमैनो गरम थांबाय दिना माइ सौबो थफा थफि बेरहांबायहाय भगबान दैस्रिंनो जारला सानसे खेबखेब खाबनो नानि बेनाथ' गैला बेस्रा खर'आ सेस माइसुं आंनि फिसाना पाउदारसो दाफबनानै होगासिनो दं आङो बेनि सिगां ब्लगसावथ' जुब अखा हानाय होदोंमोन ना बे अखा नायैनो बे हालोदनि नायदो होमबा बोथोरनि खेला दैज्लां बोथोर ओमफ्राय नायदो आरोना सुनाफोर बे खन्दसे भिडिअ आंना फुङावनोमोन ओरैबादि गरम समनिमोन फिसाजो आंखौ मादि हालाद खालामनानै दोनदोंमोन नायदो ओरैबादि गावनि अमा फिसाखौ बाहोबाय गावनि गानग्राखौ आंनाव आलायथाब उलायथाब होबाय ओमफ्राय बिखौ जाया ओरै जाया गावहा गाबगु खुगु आरोना नै एसे लेखा फोरोंनो होननानैसो लादोंमोन लेखा फोरोंनो माने फै जा लेखा फरायसै एबिसि फरायसै होनदोंमोन आरोना ओमफ्राय लाइननैसो बुंखाबायबोहाय एनि उननिफ्राय आरो मा जाखो फाइलाबो थिग थाक गबाय गावनि आथिंनिफ्राय आंनावसो आलायथाब उलायथाब आरोना दसनाफोर बेनो आंना 65,000नि गहेना लाबोनाया बेनोमोन आरोना मा होननानै बुंबावदोहाय सयथिबा आयु बेफोर गथ'फोरजों गोजोननायबो गैबावा बिमाखौदि ओरैबा ओरै आलायनानै होबाय बेजोंबो गोजोननाय गैबावा आरोना ओरै जायाखैनो ओरै लानांगौनो असान्थि गरमाव माने एक सेकेन्ड सान्थि गैया गोजोननाय गैयैनि गाबबावबायसो गावहा बिदाखौ बैथिं लेखा फरायनायखाय आङो एसे लाखोमा फैदोंमोन जाया बिनानावनि गाबगु खुगु हाखारावनो बिदायाबो सफैबायसो आरोना बे मालाय बहा फरायनो सुखुबावनो मा जादों माखौ गाबदों माखौ मिनिदों खबर लाफैबाय ना बेबो बेस्रा जोंना जिबना बिदिनो खिरिमिलि थाङोहाय ओमफ्राय आङो मोनसे खोथाखौ क्लियार खालामगोन आंना बिनि सिगां ब्लगसाव मोनसे भिडिअ होदोंमोन ना आङो मा होनो रसमा सिस्टारखौबो एसे होनफालायनाया थ' बे ब्लग्सनि सिगाङावनो आंहा नैबेखौ बानायखाबायमोनहाय 65,000नि गहेना गानलायनायखौ थ' बे 65,000नि गहेना गानलायनाय भिडिअखौसो होग्रोनो लागासिमोन आङो ओमफ्राय रसमा सिस्टारनि एसे गन्डगलावनो खारनाय आरि गन्डगल निउसावनो गोजावफानानै माने बेखौसो होग्रोनाय जाबाय आरोना आङो बे भिडिअखौसो रसमा सिस्टारनिखौसो ओमफ्राय नैबेखौ ओंखायनो दासो आं नोंथांमोनजों शेयार खालामबाय आरोना शुट खालामखाबाय जेथिया शेयार खालामसै नैबेखिनिखौ रावबो गाज्रि मोननाङा ओमफ्राय नै गावहा मायदि नाहरलायो आरोना आंखौ मिनिथावथावनो बिदि गानसै होनबा आङो मानोथो इदि आया साइदआवबो गेमसारलाय टेक्न'लजिया गोदो बिफाजों हाबा जानायावबा बिदिखौनो गानबाय बायाखै नंगौ दासो फिसाफोरखौ खुसि खालामनो थाखायनो जाद आलायलाबायनानै लानांगौ गथ'आ थैथारगोन आंना बिदि दाबोथार आलायनानैसो लादों आङो फटखरिया मोजां गथ'नो हाया जिबाङाव जानांगौ बिमानि माबाया नाथारा येस आं बानो हाला आं गरम मोनबाय बेबो गरम मोनबायनो नों बानो दसे बोरैबाथार लाबो आं बाहोदो दे हट हे प्रभु ओमफ्राय बेजों लोगोसे आंहा काश्मीरनिफ्राय भिडिअ सफैबावलायबाय ओमफ्राय बेयावनो दाखालिफोर आं माखासे शेयार खालामदोंमोन ना बिथांनि केमेरा क्वालिटिया मोजां नङा खोमा होनदों आरोना थ' मा होनना बुंबावनो नायबानो मिन्थिखायो नायदो माबासो जोंना आइफन 1000 प्र मेक्सजों शुट खालामनायसो आरोना नायबानो मिन्थिखायोहाय ल' बाजेटनिसो मबाइल सानायनाबो आरोना बिथाङाथ' आरो आंनिफ्राय आगोल बायनाय ल' बावसो खोमा ओमफ्राय नैबे खन्दसेखौ साला मा होनना बुंनो मानसिया गोलावसो खेबफ्रांदों आरोना आंहा जा मोजां मोन्दोंमोन नै जावनो ओंखारदां गरायफोरा मायदि नै माल रोगानांगौ बेस्रा गोजौआव लांनांगौ गोजौनिफ्राय गाहायाव लाबोनांगौ खम गोजौ 15 किल'मिटार 16 किल'मिटार खम साधारन अना खानानो गावसोरनि मालफोरखौबो लांगोनो आरोना बेबायदिनो बेनिफ्राय नै माखासे फुङाव हरदों बियो माखासे अबेखौबा बेलासियाव हरदों बिदिनो भिडिअ मोननै मोनथाम हरलाबाय थायो ओमफ्राय नायदो आरोना हाजो गेजेरनिफ्राय बरफनि दै बोहैबोनाय वाव आंथ' दाबायदियाव बेफोरबायदि जायगायाव थांफ्लांनांगौबाबो फैनो गोसो जागोन ना जायाथाय जा मोजां मोनो बेबायदि नेचारखौ आरोना दै बोहैनायखौथ' जोंबो नुयो खिन्थु बिदि हाजो गेजेरनिफ्राय बरफनि बोहैबोनायखौ नुवाखै नालाय आं नुनानै गोजोननायखाय नोंथांमोनजोंबो शेयार खालामबाय आरोना बेनिफ्राय मोनसे खोथा सनाफोर
अबाव गराय गाखोनो नागिरदोंमोननो बिस्रा ओमफ्राय गाखोनाय जायासै आंखौनो होनदां गाखोआखिसै होननायखाय है गाखोबा नोंखौ थिखांनो हाखानाय नङामोनदां होननानै आरोना आरो गाखोबा मजबुत गराय हौवा गोरा नायनानैसो गाखोदे होनना बुंखादों आरोना आङो फान मस्ति खालामना मिनदों आरोना आं हाला दसेनो रोसि गफिनजोब्बाय आरोना स्कुटियाव फैनायाव एसे बाराव आराम मोनदोंमोन न'आव हाबफैनाय लोगो लोगो सेस ओमफ्राय सनाफोर लाजिया फांजिया मोनसे खोथा आरोना मानसिफोरना फास्राय खालामनाया अबाव खामाना फाखनाखौ जि फास्राय खालामनो नागिरो बे मेजेमफ्रा बोरैबा जाबायना ओंखायनो आरोना बिराद गोबाव जाबायमोन खामिया ओमफ्राय बे आखाइ खान्दा नाइटि गानदोंना आङो बोरैबा आफाखौ दहनायजों जादोंसो ना माजोंथाय एकदम फास्राय खामबायब्रा एकदम लाजिनांगौ लागा गैयाना गरम बोथोराव बेफोरो जाखायो कमनखा बहुदानो खिथागासिनो दङ ओमफ्राय नोंथांमोना मा फोनो सोरबा थाव गोथां फोननानै ला होनो सोरबा इन्जुरनि हा फोननानै लानोसिनो ओमफ्राय सोरबा पाउडार फुननानै ला होनो ओमफ्राय आं खिन्थु थाव नालेंखरखौ साबसिन खामानि होनाय मोनो आरोना बेखौ आं ओरैबायदियाव मिन्थिदों माने राजा गोरलैयाव आंहा बे फेन्दा खिथायावहाय एसे फास्राय खालामनाय बायदि जादोंमोन ओमफ्राय आं डक्टरनाव लानानै थांदोंमोन आरोना सापर्टआव लांदोंमोन आङो हजोंहाय धुबुरियाव जोंहा ओमफ्राय बेयाव खिथादों आरोना थाव नालेंखर फोननानै हो दाम होननानैहाय होमबा थाबसिन मोजां जायो होननानै आरोना पाउडार फुनलायनो नाङा होननायखाय आङो बेनिफ्रायनो आंहाबो जेब्लानो आंनाव फास्राय खालामो थाव नालेंखरखौ दाफबनानै लायो आरोना थाव नालेंखरा साबसिन जानाय मोनो आङो गोदो गोदायथ' थाव गोथांखौनो फोनोमोन आरो इन्जुरनि हाफोरखौ फोननानै लायोमोन बेसनाफोर मबाइला आरो हें जानो लालायबाय आंना बिराद गरम दुंखावजोबो बेनिफ्रायहाय मा होनो बिमा बुरै जिबो नालाय बेफोरखौनो एसे सेयार खालामलायबाय आङो ओमफ्राय आरो भइस बिथांनिफ्राय जाखिनि एसे एनै भिडिअ फैदों बेखौ सोफालायबाय भिडिअआथ' गोबां फैदों थेवबाबो बरिं मोनगोन ना ओंखायनो बेखिनि एसेखौ सोफाना होनाय जाबाय आरोना आङो थ' जायफोर आंनि बेखिनि शेयार खालामनायखौ फरायलांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ' दि स' माच बिदा बिनानाव नांलायगासिनो दङ जानाय लोंनाय आदार लानानै आरोना